ओमफ्राय ओंखाम गोरलैखाय गोसोखांनानै लेंहरथारबाय जोंहा 샹쇼 왜 치킨 अच्छा ए बर' रोङा आरोना 샹쇼 아니고 성민 사우나는 민잖아요 성민 사는 비함자부 피사 गोनां ओमफ्राय आंनि ब्लग भिडिअ नायगिरि सनाफोर बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायहरगोनाय थाबाय आसा खालामो दिनै बा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आं थुथु बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि जोंहा दिनै न'आव माने ओंखाम गोरलैनि फुजा होदों आरोना ओंखायनो भिडिअ लाबोबाय आरोना सनाफोर आं फुजाखौबो होखांनानै लाबाय बिराद जाल्ला गथ' लाग्रा गैया ना गाबलाय मालाय खेलें खेसेंनो खुनुरुखुम फुजाखौ होनानै लाखांगबाय आरोना 10:30 जालायलायबाय एबार संनायनि लाहार फाहार खालामसै आरोना आङो न'नि मानसिफोरबो फैनो नागिरदों न'नि बिहामजो जानाय ओमफ्राय आं थांबाय थाग्रा आइ बिखुनजोआ बिस्रा फैगोन आरो आं बारा मानसि लेंहरबाय थायासै मानो होनबा मावनोबो मानसि गैया हारसिंनो मेनेज खालामजोबनांगौ जारला जायो नालाय ओंखायनो आं बारा मानसि लेंहरासै आरोना आं बिसोरखौल' लेंहरनाय जाबाय आरोना थ' नायलांबाय था सनाफोर भिडिअखौ अननानै दिनैबो जोबजा फुजा होखांबाय आङो सनाफोरनै एसे आंना बिदिनो आरोना आं जाखिनि रोङो नैहाय प्रसाद दङ दा आलासिफोर फैबा जाहोनसै नै होखांबाय आङो फुजाखौबो आराम सासेयानो आंना फिसाया गेलेगासिनो मेंख्लं दुगैनांगौ ना सोनाना जा गाबखांबाय दसेनो बिमाया खामानि बेथालबाथाय गावहाबो बेथाल जाफायो आरोना बाम जानो मानोसो दा जेबो गैया ओंख्रिया नै बियो ना ओमफ्राय नैबे अमा बेदर ओमफ्राय नैबे दाउ लकेल आरोना बाराबो बुरजा नंखाया नालाय बेखौनो जासामसै दसे दसे राननानै बिमा फिसा गोजाल'खा नालाय बिमा फिसा बिसोरबो बिमा फिसा जोंबो बिमा फिसाल'खा नालाय ओंखायनो बेखौनो दसे दसे जासामसै आरोना थ' नायलांबाय दा सनाफोर मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना संनायनि लाहार फाहार खालामसैलाय आरो फुजाखौ होखांग'नो हाबाय गोसोखौ स्रां मोनलायलायबाय ओमफ्राय दा संनायनि लाहार फाहार खालामसै आरोना गुमैथाबो मोजां जागौमोन माथो खालायबावनो मालाय सरखारनिसो मानसि बेहा जोंनि आलासिसो नालाय ओंखायनो बहा फैनो होनबा फैनो मोनो आरोना टाइम टेबोल माने बिसिना बुंनो हाया आरोना माला फैनो मोनो माला फैनो मोना ओंखायनो नेबाय थालायलायासै आरोना आरो ओंखाम गोरलै जानायनि टाइमाबो गैला ओंखायनो आं दिनै फुजाखौनो होबाय आरो जैग'सो होयोमोन आरोना जोंहा ओमफ्राय आं हारसिंथ' दा हानाय नङा गथ' लानानै बिराद जारला जागोन ओंखायनो ओरैनो प्रसादावनो बावबाय आरोना आङो ओमफ्राय गुमै फैबाथाय जैग' होनोसै न'आवबो होयो जोंहा गामियावबो होयो आरोना गुमै फैबाथाय आङो माने गुमै फैबाथाय जोंहा न'आव जैग'खौ होस्रांखायो आरोना दाबसेयाव थानाय जायो गाज्रि मोजां नङा होनबा ओंखायनो माने थांबाबो फैबाबो बिदिनो जैग' होखायो आरोना जोंहा थ' नायलांबाय था संनायनि लाहार फाहार खालामसै देखायलांबाय थानायसै आरोना संनायखौनो संनायनि लाहार फाहार खालामबाय सनाफोरनै आङो माबायाव बे दाउआव होनो आरो दा बेखौ आलुखौ ओमफ्राय ओरै नै न'नि अलकबिजों अल बेदरजों अमा बेदरजों नै भाजा जेब बिदै जेबनो संबाय थानोसै ना बेवबाव नांगौ दङ लासै संबाय थानोसै आरोना सनाया उन्दुनायखायसो फुथुनानै लाग्रोबाय आं सनाखौ उन्दुबाय सनाया उन्दुबाय फिसा उन्दुनायाव थाब संनानै लानोसै आरोना सनाफोर दाउ एवगासिनो सनाफोर आङो नै दाउ ओरै दाउ एवबाय ओमफ्राय ओरै अमाजों अल बेदरजों एवगासिनो मोनबायानो सनाफोरनै आंना दाउ बेदर ओंख्रिया गोदौबाय दैयाबो जब्बाय दै एसे दोनसै आरोना ओमफ्राय ओरै नै अमा अल बेदराबो नै जाबायानो दुन्दियाल' होनांसिगौ ओरैबायदि टेस्टि जाखाबाय आरोना नै अमा दाउ लकेल दुन्दिया होनसै दुन्दिया ओरैबो
हटेलाव मावनाय बायदि मोनलायलायथारबाय आं गावखौनो गाव सनाफोर खांनानै लाबाय आङो अमा बेदर ओमफ्रायो अल बेदर ओंख्रिखौ नै माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो दे सनाफोर दे नै दाउ बेदर दाउजों आलुजों नै टेस्टि नुगोना नुवाखै संनो रोंदों ना रोङाखै खोन्थाहर टेस्टि नुगोना नुवाखै सनाफोर खोन्थाहर दे कमेन्टआव नै दाउजों आलु ना एवबाय आङो नै ओंख्रिया बेदरा मोनखांजोबनानै ना एवलायबाय आरोना नै ओमफ्राय दालि रुबाय टमेट' नायाबो मोनबाय ओइ टमेट' नायाबो मोनबाय नै आंना गासिबो मोनजोबबाय आरोना ओरै सबाय बिमा भाजायाबो मोनबाय आलासिफ्राबो माखासे फैबाय नै बिहामजोआ सफैबाय सासेया फैयाखै आलासिफ्रा सफैजोबबाय आरोना सनाफोर नै फिसाफ्रा सानैबो फैबाय बिमा बिमाया दहायनो फैदों ओमफ्राय सुमनना बिमाया बैहाय बाजाराव थांफिनदों आरोना ओंखाम जाहोगोनसै फिसाफोरनो मोनखांजोबखांबाय टाइमाबो 3टा जाबाय ना सुमन दे ड्रेस खुदो दे नै आंना फिसाया सासेया ओंखाम खुरनानै होबाय नै गोथाव जागोन ना जायाखै दे जादों मा ओंख्रि दे खोन्थाद' दाउजों आलु अमा बेदर ओमफ्राय दालि ओंख्रि टमेट' ना सबाय बिमा भाजा गोथाव जागोन ना जायाखै बाजै संनाया जादों गोथाव जायाखै मा आबैनि ओंखाम संनाया गोथाव जादों ना जायाखै मा ओंख्रि दे खोन्थादो आलुजों दाउजों ओमफ्राय अल बेदर ओमफ्राय अमा ओमफ्राय टमेट' ना सबाय बिमा भाजा सबाय बिमा भाजा दालि दे खोन्था रोंलायला जाबावलासो आंना रायलायनायानो नै बिबाजैया ओमफ्राय सुमन बिमाया डक्टरनाव थांब्रबदों आरोना दे जादो सनाफोर दे स्कुलनिफ्राय दासो फैदों साथामबो स्कुलनिफ्राय दासो फैदों ना रसमिताया सिगां फैग्रोदों ओमफ्राय दैजिजों सुमनजों ज' फिसाफोर जाखांबाथाय आइया फैबाथाय जानोसै आरोना जोंबो उखैबाय 3टा 3:30 जालायलायबाय टाइमाबो दे जादो सनाफोर दे खनसे जानानै देखायलाय दे गब सोनानै देखायदो खनसे लाजिबाय सुमना सिख्लाफोरजों जानायखाय लालिया फारानि गोजासो दा गासिबो साथामबो गोथाव मा लोङो नों होनबा जौ लोङो आबौ जौ लोङो ओरै नाहरलाय नों मा लोङो आयौ जौ लोंबावो नै आंना फिसौआ सामफ्रामबो लोङोनो जानोसै दे जोंहा नै ओंख्रिया खोन्थाद' दे मा संखो बिखुनजोआ ओंख्रियाथ' बिराद मेला मैया संदावना एसे बर'निल' रायलायनाङा एसे आलदा जाथियाबो एसे बुजिनायनि आलदाफ्राबो एसे बुजिनायनि चाइनिससो रायलायनांगौ चाइनिसनि चाइनिसनि रोङाहाय सांस सावसे अमाया अमा सावस्रोमनाय चिकेन अच्छा ए लंबा थाइलेण्डनिसो जोंना बारा बर' रोङा आरोना सनाफोर बर' रोङा आरोना चावमिन सावनानै मिन जानाय चावमिन सासेया जाला सानै बिहामजोआबो फिसा गोनां ओमफ्राय फिसा गोनां आरोना ओंखामखौ गिना नाङा आरोना सनाफोर नै ओंखामखौनो गिसिगोनसो सासेया लोंनानै बारा जाबाय गोजां बोथोरनि उन्दुनो थोआखै नुबाय आलासिया बेबायदि जायो आं लिंहरखाला आरोना एबारनिफ्राय माबायदि नुबाय बिसिनासो लाखाबाय आं माने हर दोना आरोखि ना ओमफ्राय नुबाय थाङानो बिसिनासो लाखाबाय खमबा हाबबाय खोथा गैला ओंखारलि गैला बारा मोजां नङा आलासिफ्रा आं लिंहरला आरोना दिनैनिफ्राय बेनो लासै बिसिनासो लाखाखायो आरोना नै ओंखाम खुरदों आङो नै ओंखाम खुरनानै दङ ओमफ्राय बिसिनासो लाहैबाय आरोना नै
ओरैबायदिखा ओंखामखौ गिना दे सनाफोर ओंखामखौ गिनाङा ना गिनाङा दे। औ फिसा गोनां नालाय जायफ्रा सिख्ला देनां फिसा मोनबा बुजिगोन आरो ना सनाफोर मा जाखायो बिसोरो बिदिनो जाखाथारो बिसोर बिदिनो थगाय थादों फिसाखौसो नाम होफ्लादों नामा फिसाखौसो नाम होफ्लादों जाखांबाय जाखांनानै दसे रेस्ट लाबाय सासेया रुमाव आलदायाव उन्दुबाय फिसालायानो बिसिनायाव थलथब गोलैलायबाय आरो फिसौआ थाथ' दे फैदा खलांदों नोंखौ नै गासिबो थांनो ओंखारजोब्बाय लुदुरा लुदुरिनो बाय बाय होनद' दे आबै दे बाय बाय आलासिफ्राबो थांजोब्बाय आरो ना गय जाबावबाय आं स्रायनो आलासिफोर थांखांनानै ओमफ्रायो दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै मोनालायथारबाय आरो ना सनाफोर 5:30 जाबाय आंनाबो फिसाजोना टिउसन फैनोसै आरो ना न'आव ओंखायनो भिडिअखौ आं बावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय